बैसागु फोरबोनि गेजेरावनो फोसावगोन मेट्रिकनि रिजाल्ट। मेट्रिक आनजाद लिरग्रा फरायसाफोरनि थाखाय गोनां खौरां। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनोज पेगुआ मेट्रिक आनजाद लिरग्रा फरायसाफोरनि थाखाय गोनां बाथ्रा फोसावदों। रंजालि बैसागु फोरबोनि रंजाफुनाय समावनो फोसावगोन 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनोज पेगुआ माजुलियाव ल'कसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ लोब्बा लाना बानजायनाय साइकेल रेलियाव बाहागो लानानै बे गोनां बाथ्राखौ फोसावदों। आसामनि दाब दाब जायगायाव बारहुंखानि गाज्रि गोहोम। आसामनि दाब दाब जायगायाव रबिबार खालि हराव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव न' बां बिफां लाइफां बायनायजों लोगोसे सुबुंनि जिउ गोमादों आरो धोन दौलत खहा जादों। बराक सेरफांनि दलाइ ओनसोलाव अखा आरो बारहुंखाजों लोगोसेनो सारअन्थाइ गावनायाव 35 बोसोर बैसोनि साखि बेगम मुंनि सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो सा 6 गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सा 6 सुबुंखौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथाय होदों होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय खर'सा आसामनि जरहाट नोगोरखौ लाफानानै खाथि खालानि ओनसोलफोराव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां गावनि धोन दौलत, न' बां आरो सोरखारि फसंथानफोर खहा जादों होननानै सुलुङा फोरमायदों। आफां आसामनि एबा बड'लेण्डनि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय सराइबिल ओनसोलावबो गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव गावारि आरो सोरखारि न' बांफोरनि उखुम आरो थिंफोरा बुखारलांजायो आरो लोगोसेनो गोबां धोन दौलत खहा जालाङो होननानै मिथिनो हादों। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार बिजिरसालिया 30 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि मोनसे जर'खा बिजिरगिरिया दायनिगिरि एबा रेपिस्ट हबिबुर रहमानखौ 30 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावदों। मख'नो गोनांदि 2018 मायथाइनि आगस्ट दानाव रेपिस्ट हबिबुर रहमाननि हेंथायै पस्ट आयेननि जोहै क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। गुबुन गुबुन 800 रोखोमनि मुलिनि बेसेना बांदों। सुबुंनि जिउआव सानफ्रोमबो गोनां जानाय मुलिनि बेसेना बांदों। 1 एप्रिलनिफ्राय बांबाय मुलिनि बेसेन। समबार खालिनिफ्राय गुबुन गुबुन मोन 800 रोखोमनि मुलिनि बेसेना बांबाय। एन्टिबायटिक, पेनकिलार, एन्टिबेक्टेरियेल, एन्टिफांगल, इनफेक्सन मुलिजों लोगोसे गुबुन गुबुन 800 रोखोमनि मुलिफोरनि बेसेना बांदों। मख'नो गोनांदि मुलिनि बेसेनखौ बारायनांगौ होननानै गोलाव समनिफ्रायनो मुलि कम्पानिफोरा दाबि खालामबोनायनि उनाव मुलिनि बेसेनखौ बारायना होदों। 1000निबो बांसिन मुलि बानायग्रा कम्पानिफोरा मुलिनि बेसेनखौ बारायना होनो मिरु सोरखारनाव दाबि खालामबोदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि 2022 आरो 2023 मायथाइयाव मुलिनि बेसेनखौ 10 आरो 12 जौखोन्दो बारायनो गनायथि होदोंमोन। थांनाय मोननैसो बोसोराव मुलिनि बेसेना 15 जौखोन्दोनिफ्राय 130 जौखोन्दोसिम बांदों। सरासनस्रा लोमजानायनि पेरासिटामल टेब्लेटनि बेसेनाबो 130 जौखोन्दो बांदों। अरबिन्द केजरीवालखौ 15 साननि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरबाय। दिल्लीनि गिबि मन्त्रि अरबिन्द केजरीवालखौ 15 साननि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरबाय। अरबिन्द केजरीवालखौ ईडीनि जिम्मायाव लाखिनानै गोलाव 10 सान जेरा खालामनायनि उनाव बिजिरसालिया 1 एप्रिल समबार खालि 15 साननि थाखाय तिहाड़ जेलाव दैथायहरो। मख'नो गोनांदि 2021-2022 मायथाइयाव आबगारि बिफानाव राङारि बेले-बेजे खालामनायनि अजदआव ईडीआ अरबिन्द केजरीवालनि हेंथायै गले गले समानजारि खालामनायनि उनावबो नेवसिनायनि थाखाय एबा खेरेखेरायैनि ईडीआ केजरीवालखौ 21 मार्च खालि एरेस्ट खालामदोंमोन आरो 7 साननि रिमान्डआव लानानै इन्टारगेट खालामदोंमोन। नाथाय बे समनि गेजेराव ईडीआ लुबैनाय बादि सुलुं आरो फोरमान मोनैया बिजिरसालियाव आर'जलाइ होनानै रिमान्डनि समखौ 1 एप्रिलसिम फोलावनानै लादोंमोन आरो बे समाबो जोबनायनि उनाव ईडीआ केजरीवालखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरो।
बेखौबो मख'नो नांगोन दि बे मोनसे केलेंकारियावनो लोब्बा थानायनि दायाव दिल्लीनि डिपुटि सीएम मनीष सिसोदिया आरो गोबांसाया जोबथेसालियाव सम बारहोगासिनो आरो जोबथारनायाव गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौबो ईडीआ हमनानै जोबथेसालियाव हरबाय। सोनाब बंग'आव साइक्लनजों सा 5 सुबुंनि जिउ खहा, सा 100नि बांसिन जखम। नसुंरायजो सोनाब बंग'आव साइक्लन। सोनाब बंग'नि जलपाइगुड़ी जिल्लायाव सोमजिनाय साइक्लनाव सा 5 सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे सा 100निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मोनथिनो हानाय जादों। जलपाइगुड़ी जिल्लानि गोबांथार ओनसोलाव गोख्रों साइक्लन सोमजिनायनि जाउनाव गोबां सुबुंनि न' बां, बिफां-लाइफां बायनानै गोबांथार खहा खालामलांदों होननानै खौरां मोन्दों। बेबायदि दुखुनांथाव जाथाय जानायनि उनाव गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ खहा जानाय जायगाफोराव नायदिंनानै खहा जाजानाय नखरफोरखौ खौरां लाहैयो। बेनि अनगायैबो बोथोर बिगियाननि गेजेरजों आसामनि दाब दाब जायगाफोरावबो गोबां रोजा अखाजों लोगोसे अन्थाइ गोग्लैनायनि इसारा होदों।